हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटिस इउटुब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैदों आं दायो मोननैसो आपकामिं बड' मिउजिक भिडिअनि सायावहाय आपडेट्स लानानै। ओरैनोथ' नोंथांमोना बे भिडिअनि टाइटेल थाम्बनेल आरो इन्ट्र'खौनो नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ नङा होमबा लोगोफोर। आबुङै मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नायलांदो लोगोफोर। लोगोफोर बे मोननै आपकामिं बड' मिउजिक भिडिअफोरनि गेजेरावहाय आं गिबिखौ होनो सानदों लोगोफोर नयन बरगयारी बिथांनि रोजाबनायावहाय गंगार हाजो सेरफांनि हायनारि सिख्ला मुंनि गोदान मोनसे बड' मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे आपकामिं बड' मिउजिक भिडिअ जोङो फुजि बसुमतारी बिथांजों लोगोसे लिंसार बसुमतारी बिथांखौ गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां अफिसियेल बड' मिउजिक भिडिअखौ जोङो बबे प्रडाक्शन एबा इउटुब चेनेलावहाय नुनो मोनगोन होनोब्ला लोगोफोर फुजि बसुमतारी बिथांनि हासबेन्डनि गोदान मोनसे प्रडाक्शन एबा इउटुब चेनेलाव जों बे अफिसियेल बड' मिउजिक भिडिअखौ नुनो मोनगोन लोगोफोर। दायो बिथांमोना बे गोदान प्रडाक्शन एबा इउटुब चेनेलनि नामखौहाय खोन्थाथ'वाखै लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां अफिसियेल बड' मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना थाबैनो नुनो मोनगोन लोगोफोर। सोर नायनो थाखाय जोबोरै एक्साइटेड जानानै दं कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर आरो नायनो थाखाय एसे नेना थाथ'दो। ओमफ्राय लोगोफोर गुबुन मोनसे नेक्स्ट आपडेटआव दं जोंहा लोगोफोर इंलिश मेकार एबा खौरां ब्रह्म बिथांनि गोदान मोनसे बड' मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो आरो इंलिश मेकार एबा खौरां ब्रह्म बिथांनि बेनो फार्स्ट बड' मिउजिक भिडिअ लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर इंलिश मेकार बिथांजों लोगोसे चुनकि स्वर्गियारी बिथांखौ जों बे अफिसियेल बड' मिउजिक भिडिअआवहाय गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय सोदोब आरो बे आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअनि लिरिक्स कम्प'जिसन आरो मेथाइखौ रोजाबदों अख्रांमा बिथां। स्ट'रि स्क्रिप्ट आरो डाइरेक्सनखौ खालामदों राहुल टिभि एबा राहुल नार्जारी बिथां। DOP आरो पस्ट प्रडाक्शनखौ खालामदों अरुप गयारी बिथां। लोगोफोर इंलिश मेकार बिथांनि सोदोब अफिसियेल बड' मिउजिक भिडिअखौ जोङो 27 डिसेम्बरनि 8:30 PM आवहाय नुनो मोनगोन लोगोफोर एबा बिथांमोना 27 डिसेम्बरनि 8:30 PM आवहाय रिलिज खालामगोन लोगोफोर। लोगोफोर नोंथांमोना सोर नायनो थाखाय दानिफ्रायनो जोबोर एक्साइटेड जानानै दं कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर आरो नायनो थाखाय एसे नेना थाथ'दो। लोगोफोर दिनैनि मोननैसो सर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बेबादिनो आपडेट्स भिडिअ मोनबाय थानो थाखाय। लोगोफोर गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।